उन्दुला जोबथारबाय नामा लोगोफोर दाबो 10थाल'सो जाथारदों माथो 10ता 12 औ बेयाव नायसाय खानाखै नेटानो गैला जोब्बाय खारबाय नोङो एसे कमेन्ट खालामदो लोगोफोर दहाय लाइभ फैनाया एसे बोरैबा जादों आरोना मयबा नेटआबो प्रब्लेम ओरैबायदि ओमफ्राय थाबथानानै थादों आरो ओमफ्राय आं बानायफिननाय जाबाय आरो दा गोदान ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे जायफोरा फैफिननो गोसो दसे रायलायबावनोसै एमटि बड' हाय आदा औ हेल' ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय दहाय सासे ओरैबायदि लाइभआवनो कमेन्ट खालामबायना माबा आरन मामोन आरन बर' ओरैबायदि जगयन' मानसि बियो असाइसनो दा जि बाथ्राया बाहायजाया बे बाथ्राखौनो बे माने लिरनानै हरबाय आरोखि बे दिमाग दंना गैया इलाय मानसियालाय जिखिया जा बेफोरबायदि खोथाखौहाय लिरनो नाङा आरोना गावबो एसे स्टाडि खालामनांगौ बेवहाय लाइभआव दे मोजां मानसिफोरबो थागोन गेदेर मानसिफोरबो थागोन गोरलै मानसिफोरबो थागोन नोंनि बेबायदि जगयन' मेसेज लिरनानै हरनायखौ नायनांगौ नामा आरन बर' मानसिखौ नाङा एसे माबाखौ मेलेमखौ बाहायनांगौलै ब्रादार आं लाइभनि गेजेरजों बुंहरबाय आरो नों गाबोन नायफिन दिनै नायफिन आं बुंबाय आरो खिन्थु नों एसे बे दिमागखौ बाहाय नों बे दिमाग दंना गैया नोंलाय मेलेम दंना गैया नोंलाय नों बे मेलेमखौ बाहायनो रोङाखै नामा कमेन्टआव बेबायदि लिरनो नाङा गाज्रि भाषाफोरखौ लिरनो नाङा हायोब्ला नों आंखौ लोगो हमनानै रायना जुदि नों आंनि सायाव माबाफोर भुल नुदोंब्ला बा माबा मोनसे नुदोंब्ला नों आंखौ लोगो हमनानै राय बुं फेस टु फेस बुं आं बेवहाय माने वेलकाम बाव बेफोरबायदि लाइभआवहाय थानाय समावहाय बेफोरबायदि गाज्रि लेंगुवेजफोरखौहाय लिरनानै हरनो नाङा आं रागा जोङो सिद्दाखा आंखौ जुदि गाज्रि नुदोंब्ला लोगो हमनानै रायखा बास जेबो नङा आरोखि बेबायदि उनावहाय गाज्रि लिरनानै हरनो नाङा आरोखि ना आं रिकुवेस्ट खालामबाय बुंबाय बेवहाय माने गेदेर उन्दै गासैबो थायो सोरबाबा न'खर फेमिलि ज' जिरायनानैबो लाइभखौ नायो आरोना बेफोरबायदि गाज्रि बाथ्राफोरखौहाय बुंनो नाङा बा लिरनो नाङा आरन बर' आं बुंखाबाय डाइरेक्टनो नों गाबोनबो नायनो हागौ बा दिनैबो नाय आंनि चेनेलखौ हायोब्लानो आंखौ लोगो लानानै रायलाय बुंलाय हायोब्ला बबे गामिनि डाइरेक्ट लोगो लानानै बुं बेबायदि लाइभफ्राव दा बुं आरोना लिरनानै दाहर उसुबिदा जायो खारन बेयावहाय हिनजाव मानसिफोरबो न'खर फेमिलिफोरबो नायगोन आरोखि ना दा आं बेखौ लाइभनि गेजेरजों बुंहरफिनबाय दहाय आं बुंखागौमोन मानो होनना बुङोब्ला नेटनि प्रब्लेम जानानै बोरैबा डाइरेक्ट माबा जादों आरोखि ना आं दा ओंखायनो लाइभआव फैफिननाय जाबाय दा बेफोरबायदि बुंनो नाङा आरोना प्लिज ब्रादार आं बुंदों नों हायोब्ला आंखौ माबा मोनसे भुल नुदोंब्ला मानसिनि महर मोखांखौबो बुंनांगौनि गोनांथि गैया बेखौ इसोरासो दानानै हरदों गासैबो गफद जा गोसोम जा गासैखौबो इसोरा दाना हरदों नङाब्ला मानसिनि गोसो बायदिब्ला माथो ओरैबायदि आंखौ सनानि महर बायदि दाना हरनानै गावनो माथो माबा खालामगौमोन बे गासैखौबो मानसिखौ इसोरानो सृष्टि खालामनानै हरो दा बेफोरबायदि गाज्रि लेंगुवेजनो नाङा दै आं कमेन्ट खालामनायसै कमेन्ट खालामनायखौहाय फरायनोसै आरोना ओमफ्राय अनजु बाजै ब्लग मा जादों बेवहाय थारमाने दहाय आं लाइभआव थादोंमोनना एसे आवगोल बेवहाय आरन बर' होननाया ओरैबायदि असाइस लेंगुवेजजों लिरना हरदों आरोना कमेन्टआव खारन आं बेखौनो बुंदों माने लाइभफ्राव गोबां मानसि थायो नालाय सोरबा बायदिया न'खर फेमिलि ज'बो जिरायनानै नायो ना ओमफ्राय बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट लिरना हरनोब्ला नुयोना बयबो बेखायनो बुंदों आरोखि आं हायोब्ला आंखौ आंनि सायाव गाज्रि नुदोंब्ला आंखौ लोगो लानानै राय बा बुं बेयाव आं गोजोननाय दं आरोखि ना दा बेखौनो बुंदों आं ओमफ्राय आं कमेन्टखौ नायबावनोसै आरोना ओमफ्राय लकेट बसुमतारी मा गाज्रि लिरदों आदा सिगांनि लाइभआव आरोखि ना आं बे बुस्थुखौहाय माबानानै दोनबाय आरोना माने बेवहाय अनेक मोजां मानसिफोरबो गाज्रि मानसिफोरबो अनेक न'खर फेमिलि लानानैबो नायो नालाय भिडिअफ्राखौ दा बेफोरबायदि गाज्रि लिरनायफोरखौ नुयोब्ला एसे उसुबिदा जायो आरोना एसे जों मानसि हिसाबैहाय दिमागखौ बाहायनांगौ आरोखि ना आं बुंले जिखिजाया गाज्रि रावजों सोंखारि जायै भाषाजों लिरना हरदों आरोखि ना कमेन्टआवहाय दा आं बेफोरबायदिखौ आं गुस्थि बिजौआव लाबोआ आरोखि ना
दा बेनिखायनो जुदि मानसिया हिसाबैहाय माबा मोनसे गोलति नुयोब्ला आं रायजो राजानावनो निमाहा बिखायो जेनेबा आंनि भिडिअ बानायनाय बा माबा मोनसेफ्रावहाय गोलति नुयोब्ला रायजोफ्रानो क्षमा खालामखागोन ओमफ्राय आंखौहाय माबाफोर भुल नुयोब्ला डाइरेक्ट बुंखा आरोखि ना फेसबुक मेसेन्जारफ्राव डाइरेक्ट बुंहर होद नोंनिया बिदिया जायाखिसैलै होननानैहाय थेवबो आं गनायगोन आरोखि ना माने सोरबा सासेया माबा मोनसे गोरोन्थि नुनायखौ बुंहरनायखौबो आं गाज्रि मोना बुंहरजादोंब्ला नों माबा मोनसे भुलाव बुंहरजादोंब्ला नों फोरोंजादों साननानैसो ला आरोखि आं बेखौसो गनायो ओमफ्राय बेफोरबायदि लाइफनि गेजेरावनो गोबां मानसि थानायनि गेजेरावनो फरायजायि गाज्रि लेंगुवेजजों गाज्रि भाषाजों लिरना हरनायखौहाय आं माने गोसोआव दुखु मोनो आरोखि ना दा आं बेखौनो बुंबाय आरो नों गाबोनबो नायफिननो हागौ ओमफ्राय आं कमेन्टखौ फरायबावनोसै लंकेस्वर बसुमतारी मा खबर आंना ओंख्रियानो दासो मा होनदों थाबायदि मा संगासिनो जाथ'वाखै थेंक इउ ब्रादार मावना होदि टाइम थ'वाखै दाबो एसे टाइम जानासो जानांगौ एसे गाज्रि कमेन्ट हरग्रा सासे दं बर' बिनि सायाव बुंहरदों आङो ब्रादार माने फरायजायि कमेन्ट होदों माने बेयाव लाइभआवथ' अनेक सोरबा बायदिया न'खर फेमिलिबो नायोना एसे उसुबिदा जायो आरोखि ओमफ्राय आं सुबत बसुमतारी मा होनदों सोर बालाय मा होनदों ओंखार भागि मा जाखो ब्रादार मुख्राय जेखिया जा कमेन्ट खालामबाय आं माने क्लियारलि माबा सामाखिसै ब्रादार नों लिरना हरफिनलाय ओमफ्राय लकेट बसुमतारी मा होनदों बिदिब्ला बयबो दुखु मोनखायो थेंक इउ औ माने बेबायदि थायो आरोना लाइफआवहाय सोरबा बायदिया ज' नायो आरोना न'खर फेमिलि फिसा फिसौ लानानैबो नायो ना ओमफ्राय एसे आवगोलावनो आङोहाय सासे कमेन्ट खालामबावदोंमोन फिसाफ्रा एगजाम दङ दुदिनि ब्र बेबायदि खोथा बुंदोंमोन आरोना ओमफ्राय सोरबा बायदिया न'खरसे ज' फेमिलि लानानैबो नायो ओमफ्राय बेफोरबायदि ज'गयैनो कमेन्ट लिरनोब्ला माने आंनिया माथाया एसे बेलेगहैबो जोङोसो आंनिया मानसिनि जातनाव दंना गैया बेलाय हायोब्ला आंखौ मोगा मोगि राय हाथायब्लाबो राय जुदि माबा भुल मोनदोंब्ला बेयावबो अके आं गनायो खिन्थु बिदि गोबां मानसि थानायाव गाज्रि कमेन्ट होयोब्ला आं 90 डिग्रि जायो सिदासोखा आंनिया लंकेस्वर बसुमतारी औ आंबो फेमिलि ओरैनो नायो औ बयबो फेमिलि लानानै नायोना दसे उन्दुनायनि सिगां बिदिनो जों नायलायलायो ओमफ्राय बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा लिरनोब्ला माबोरै कमेन्ट फरायनाय गावबो बुजिनांगौ बे जुनाद आखुनि मानसि इयो आङो सिदा बुंखायो आंखौ फैदों बियो बे गावनो असाइस बियो गाव असाइसखायसो बियो आंनोहाय असाइस कमेन्ट हरनो हादों दा बियो गाव जुदि मोजांब्ला बेबायदि कमेन्ट लिरो नामा बियो बेखौनो रायजोफ्रा स्टाडि खालामग्रो आरोखि आं लाजियो दै आंनावहाय बेबायदि कमेन्ट दाहो आरो दाफैखाबो नोंसोर नङा नों बायदि माबाया आरोखि आंनाव दाफैखाबो लाइभआवबो दाफै भिडिअ'आवबो दाफै सिदा खोथाखौ आं बायो बिदिखौहाय मान सनमाननि खोथा दंना बेयावहाय आंनाव दाफै ओमफ्राय गोमजोर बसुमतारी आं दहायनि लाइभखौ मा जाखोसो सानदोंमोन ब्र ओमफ्राय जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंना ब्रादार माबामोनलै बहल जहल ओमफ्राय बहलखौहाय लाब्रा एवबाय आरोना ओमफ्राय अमा बेदर लाबोदोंमोन आं ओमफ्राय अमा बेदरा माबा खालामदों आरो माने हाफद्राय एवदों ना मा होननांगौ जाखो बिदि आरोना ओमफ्राय जाखांबाय ब्रादार ओरैनो टाइम पास दा दंथ'यो आरोना उन्दुनाय जाथ'वाखै ओमफ्राय दहायनि लाइभआ बोरैबा जादों ओमफ्राय नेटबो प्रब्लेम जादों ओमफ्राय अबावबा टाच जाना लक जादों आरोना ओमफ्राय आं नागिरफिनदोंमोन लाइभआव थानायनि नालाय ओमफ्राय दासिमबो माबा जानानै दं आरोना दा एसे चेक खालामनोसै आङो ओमफ्राय अनजु बाजै ब्लक ना मा नुदों बेवहाया बहा दं बेवहाय आं नै न'आवनो दङ ओंखाम जाखांनानै ओरैनो दसे लाइभआव थाबाय आङो दहायथ' मालिबिथाव थांदोंमोन आंनाथ' खामानिया सानफ्रोमबो बे मालिबिथाव थांलाय फैलायानोखा ओमफ्राय ना जाथेग्रा माबा माबिबो लानानै थांदोंमोन अखा गोसोम जानायखाय माबा नाबो मोनगोन मागोन होनना बुंलाबायनायखाय थांदोंमोन आरोना ओमफ्राय सुबत
बहानि बेलाय नोंखौ गाज्रि कमेन्ट खालामग्रायालाय माबा ब्रादार आरन मामोनथाय आरन बर' लिरनायनि आरोना ओरैबायदि जगायनो कमेन्ट होदों बियो गाज्रिनो एक्सुवेलि माबा मोनसे भुल नुदोंला आंखौ लोगो लानानै रायबा पार्सनेलि माबायाव बुंहर मेसेन्जारफ्रावहाय एसके बड' ब्लगमानखा ओमफ्राय आं नाम्बारखौनो हरबावगोन जुदि आंनि सायाव माबा नुदोंला डाइरेक्ट बुंहरखा आरोखि बेबायदि गोबां रायजो राजाफोर थानायाव सोरबा बायदिया न'खर फेमिलि थाना नायोना बेयाव गाज्रि कमेन्ट होयोब्ला ओरैबायदि आं दुखु मोनो आरोखि गावखौनो गाव जों बर'फोरनि गेजेराव दासिमबो बेबायदि गावजों गाव माबा कन्ट्रभार्सि जाद्रायनाय बैखौ नायनो हाया जाद्रायबाय थायो नामा गासैयावबो एसे जों मानसि हिसाबै बर' हिसाबैहाय जों माने अनलायनोसो रोंनांगौ हेफाजाबसो होलायनांगौ हायोब्ला जों बेबायदि कन्ट्रभार्सि जालायोब्ला माथो लाब बे गाज्रि कमेन्ट होनाया मा फोरोंनाय जादों नों गाज्रि कमेन्ट होनो हादों अरन बर' नोंनिनो बे मेलेमा गैखाया ओंखायनोसो नों गाज्रि कमेन्ट खालामनो हादों सिदा खोथाखा आंनिया सिदासो खेंख्रा खेंख्रि गैया आंखौ रायनोब्ला बाजारफ्राव लोगो लानानै राय बास जाहोबावगोना नोंहाय दोसो हटेलाव जाख'दलायनो हायि थेवबो रायनानै गालांबावनो आंखौ बेयावबो गोजोननाय दङ आं गोसोबायदि आं खरस जाहोबावगोन गारि भारा थाहारा हरजोबगोन आं खार लानानै फै आं हरगोन बेथन माबा नोङोहाय कारनि भाराखौहाय गोजाननिब्ला सिदा खोथाखा आंनिया जाहोहरगोन आं नोंखौ वेलकाम खालामनानैसो हरबावगोन आं थेवबो नोंखौ जेबो बुंनाय नङा आं ब्रादार आंखौ गोसोबायदि रायनानै थांबा भुल नुदोंब्ला बेबायदि लाइफआवहाय गाज्रि कमेन्ट दाहो प्लिज आं बुंखाबाय आरोखि ना ओमफ्राय अनजु बाजे ब्लग आंने 90ल'सै बेवहाय आंथ' 100 मा होनदों जोंबो बावसो 100 जोंबावोसो जोंखानांगौखा बेबायदि माने लाजियोना कमेन्टआव सोरबा बायदिया मोजां मानसिफ्राबो फैयो ओमफ्राय कमेन्ट लिरग्राफ्रा लिरबाय थादो ब्रादारमोन आं गासिनखौबो गालाङा आं फरायलांजोबगासिनो दङ सुबोध बसुमतारी मुर्ख बुंखो आंलाय मा होनदों मोख्राखौ आन्दु बेखौ मा होनदों सुबोध बसुमतारी माखौथो बुंखो आदा मोख्रा नुदो बेखौ औ बुंग्राफ्रा बुंबाय थाथों आरोना ओमफ्राय माने आङो रिकुवेस्ट खालामनाया बेनो कमेन्टआवहाय बिदि लाइभआवहाय गाज्रि कमेन्ट होनाङा बेनोल' आरोखि ना होनोब्ला मोजां होलानो जाबाय खिन्थु मानसिया सोरबाया इउटुबार फैबायला सोरबाया मोजां नोंनि सायावहाय मोजां सानग्राबो गाज्रि सानग्राबो थाखायो थेवबो माने बेफोरबायदि लाइभआव दाहो आरो ओमफ्राय हायोब्ला बुंबानो जाबाय फेस टु फेस नोंहा जायाखिसैलै होननानैहाय ओमफ्राय मा होनदों मनजिल नार्जारि मा घन्टा जादोंमोन ब्र' थै बिदिलै ब्र' थारमाने सासे मानसि आरन बर' होननाया गाज्रि कमेन्ट हरनायाबोलै बेयावहाय लाइभआवखि बिदि कमेन्ट होजायो नामा अनेक मानसि थायोना ओमफ्राय गाज्रि कमेन्ट होनायजों रायजो राजानो मा फोरोंनो सानखो बेयाव सोरबा बायदिया स्टुडेन्टस लाइफनि मानसियाबो थागोन हो गोबां मानसि नायगोन दा बेखौ बे गाज्रि कमेन्ट होनायनि गेजेरजों मा फोरोंनो सानदों आं बेखौसो कुइसन होयो आरोना दा बेनिखायनो रिकुवेस्ट खालामदों आङो बेबायदि कमेन्ट होनो नाङा आरोखि ओमफ्राय आंनि सायाव गाज्रि मोनदोंला आंखौ लोगो लानानै रायखा आरोखि सिदा खोथाखा आंनिया हाथायफ्राव लोगो मोनदोंब्ला गोसोबायदि दाउ बेदरजों जाहोबावगोन आं ओमफ्राय रायनानै गालां बास ओमफ्राय नार्जारि ब्रादार मा होनदोंनाय एसे सापर्ट खालामनो थिनदो ब्र' नोंनि इउटुब फेमिलिफोरखौ आस्सा थारमाने बे नार्जारि ब्रादारने चेनेल दं आरोना ओमफ्राय जायफोरा जों बर'जों बर' अनसायलायनो गोसो एबा हेफाजाब होलायनो गोसो बे नार्जारि ब्रादारनि फिसा चेनेलखौबो सापर्ट खालामनानै होदो अननानै आंबो फिसा चेनेलखा थारमाने जिखिनि आंनि भिउवार्सफोर आरोना अनलायलायनो गोसोब्ला आरोखि ना हेफाजाब होलायनो गोसोब्ला जाहाथे बे नार्जारि ब्रादाराबो माबा मोनसे रायजोनि मोजां खामानि मावलांनो हायो खोमा दा आं खावलायनाय थाबाय आरोखि ओमफ्राय एन्टारटेनमेन्ट सिकिं मा होनदोंनाय गावनो लाजिनांगौ माथो खोथायाव होनबा औरा ब्रादार थारमाने गाज्रि बिदि कमेन्ट होलाथ' एसेब्लाबो माबा गोनां साननांगौ गोनां जायो नालाय ओमफ्राय आं बे तामिलावहाय बेरला बर' चेनेलखौहाय होफानाय जादों आरोना ओमफ्राय माने माबायाव लाबोफानो नागिरदोंमोन आं ओमफ्राय दा बेनो बेस्थ' नालाय एगजाम दं नालाय फोरोंगासिनो दङ ओमफ्राय आं लाबोनाय जायाखिसै आरोना
थारमाने इद खालामदेरनो नागिरदोंमोन आरो। ओमफ्राय जिउ बसुमतारी कमेन्ट खालामफिनदो ब्र एसे लेट जाबाय आं गाज्रि दामोनसै दे। ओमफ्राय रिमा गयारि हेल' आदा होनदों नै थेंक इउ ब्रादार। ओमफ्राय सुबद बसुमतारी इनि सुबद एसे थालांदों बिदि मानसिखौ होनांगौ सालाखौ होनाङा ब्रादार माने होलायनांगौ नङा आरो माने गावबो बिदि लिरग्राफ्राबो थाखायो आं गाज्रि मोना खिन्थु आं माने गोबां लाइफआव थायो नालाय माने लाजिथावना जायो आं बेखौसो बुंहरदों आरो। गोबां सोरबा बायदिया स्टुडेन्ट लाइफनि मानसियाबो थायो बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट होयोब्ला नुयोना ओमफ्राय बिसोरखौ मा फोरोंनाय जागोन जों नैबेखौसो आं सानो आरोखि ना। ओमफ्राय साइडनावब्लाथ' जेबो नङा बे गावबा गाव गाज्रि जानाय मोजां जानायाथ' बे गावबा गावनि खोथा जाहैबाय। ओमफ्राय मा होनदों पलिप सुखाय मा होनखो मा ओंख्रि जाखो आदा जोंना ओंख्रिया माबालै ब्रादार फोरलाजों ओमफ्राय अमा बेदर भाजा आरोना ब्रादार। इन्टारटेनमेन्ट मा होनदों चेकिं ओमफ्राय कमेन्टखौनो कमेन्टखौनो मा होनखो कमेन्टखौनो होनबाय ब्रादारा लिरफिनबानो जाबाय। ओमफ्राय जि नार्जारि मा रागा जोंनाय नुखो ब्र आं दिनैसो नायदों अ माबालै ब्रादार दिनैसो नायदों दा ने थेंक इउ ब्रादार आंनि लाइफआव हाबफैनायनि थाखाय एमजि नार्जारि। ओमफ्राय माने दहाय सासे मानसिया आरो फार्स्ट टाइमाव आं एसे लाइफआव थानायदोंमोन गाज्रि कमेन्ट होदों आरोना। ओमफ्राय बिदिनो बारा गैयामोन मानसियालाय ओरैनो 18-19 जनसो दंजेनोमोन। ओमफ्राय थेवबो बेयावहाय आं आन्दाज मोनखादों बेयाव न'खर फेमिलि लानानैबो आंनि लाइफआव दंमोन आरोना। ओमफ्राय स्टुडेन्ट लाइफनि मानसिफ्राबो नायो ओमफ्राय बेबायदि गाज्रि कमेन्ट हरोब्ला ओमफ्राय जों बैसोरखौ मा फोरोंनाय जागोन ओंखायनो बेफोरबायदि लाइफफ्राव गाज्रि कमेन्ट होनो नाङा आरोखि। जुदि आंनि सायाव गाज्रि मोनदोंब्ला आंखौ लोगो लानानै राय बेयावबो गोजोननाय दं आरोखि आं। ओमफ्राय नार्जारि ब्र थेंक इउ ब्र औ ओमफ्राय इन्टारटेनमेन्ट चेकिं सोर बेलाय अबे गामिनि मा नामलै आदा माबालै आरन बर'नो आं स्क्रिनसट खालामना लादों हनै बेयावहाय हसाय स्क्रिनसटआ जिखिया आं स्क्रिनसट खालामना लादों आरो गोसोब्ला आंखौ इउटुबावबो होनो हायो आङो स्क्रिनसट लादों आङो खिन्थु आं बिदि होलाबाया जिखिजाया जाहोग्राया होनबाय थाथों आं जेबो साना आरोखि बिदिया थाखायो वेलकाम आरोखि। खिन्थु लाइभआवल' बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट होनो नाङा आरोखि प्लिज आंनि रिकुइस्टेड। मानो होनना बुङोब्ला गोबां स्टुडेन्ट लाइफनि मानसिफ्राबो थायो खारन नायो बयबो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो इउटुबाव फैबायब्ला नायो फल' खालामो रायजोफ्रा अनसायो। दा गाज्रि कमेन्ट होयोब्ला एसे लाजिथावना जायो आरोखि ना। ओमफ्राय रिमा बरगयारि आदा मा ओंख्रि जाखो बेखौथ' खोनाया नार्जारि ब्रादार आं सानदोंमोन ब्र बिरला बाजैजों ज'सो फैगोन टारगेटआ बेनोमोन ब्रादार। मानो होनना बुङोब्ला आं डिस्टार्ब खालामहरनाय जायाखिसै मानो होनना बुङोब्ला इगजाम दङना। ओमफ्राय आं दा कल खालामदोंमोन आं एसे उन्दैफोरखौहाय फिसाफोरखौ लेखा फोरोंगासिनो दं आरो ओमफ्राय आं बेखायनो माबा खालामाखै आरोखि। ओमफ्राय नेक्स्टफोर फैगोन दे जयै रायज्लायलायनो हागोन आरोखि। ओमफ्राय मा सुबद ना माबा होनदोंमोन नै खोथायाव होनांगौ नंगौ ब्रादार। ओमफ्राय मा होनदों मनजिल नार्जारिया मा होनदों नै हाथाय हुहोनांगौलै बिदि सैमा गियानखौ बिब्दि मानसिखौलाय जाहोनानै लोगो जाफैयो ओंखारगौ ब्रादार। आं माने आं लाजियो आरोखि ना एसे आं दस्राफ्रा लाजिनाय गैयाब्ला आं लाजियो आरोखि। जेनेबा बयबो लाजिखायो एक्सुवेलि सासे सानै आरोना जाहैबा आंनि गेजेराव बेबायदि गाज्रि कमेन्ट होनो हाबाय बे माने गावनो लाजिनाय गैया गावनो बे दिमाग गैया आरोखि बियो ओंखायनो सानना हौवा कमेन्ट खालामो। जोंबो मालायनावहाय हाजार आं सोरबा सासेखौ जेनेबा सोरबा सासेनि सायावहाय आं खिन्थु दुखु मोनदोंना दै आङो माबा मोनसे भुल नुदोंब्ला मोखाङाव बुंगोन ओमफ्राय जोब्बायबो आंनि मानसिखौसो लोगो लानानै बुङो बे ससियेल मिडियाफ्राव बुंलाबायहरना आरो दानि मुगायाव ससियेल मिडियानि जुग ओंखायनो गोदाव सोराव ससियेल मिडियाआवहाय फैनानै खोथा बाथ्राफ्राखौहाय बुंलाबायजायाबा कमेन्ट लिरलाबायजाया आरोखि। ओमफ्राय बेजों लोगोसे थेंक इउ ब्रादार मनजिल आंनि लाइफआव थाबाय थानायनि थाखाय। आंबो नोंसोरखौहाय बिदिनो जा हायो नायलांबाय थागोन नोंसिनि भिडिअखौबो होलांबाय था इन्टारटेनमेन्ट चेकिं। ओमफ्राय आंबो फार्स्ट टाइम आदा नोंनि
लाइभआव औ थेंक इउ ब्रादार। ओमफ्राय एन्टारटेनमेन्ट चेकिं ब्रादार नों बबेनिफ्राय जाखो ओमफ्राय चेनेल दं नामा नोङो ब्रादार? आं जुदि चेनेल दंब्ला बै आंनि दस्रा भिडिअफ्राव थांनानै हाय बा हेल' खालामहर, आं नोङो सापर्ट खालामहरगासिनो दं ब्रादार दे। आंबो दासो ओमफ्राय बेखायनो आं जा हायो सहाय खालामलायनांगौ आरोखि जोङो गावजों गाव, दा आं बेखौनो हास्थायो आरोखि। ओमफ्राय उतफाल राभा मा होनदोंनो आदा बाजैया बबेनि? नोमबाजैया माबानि आरोना ओरैहाय रानिखाथा बागमारामोन, ओमफ्राय ओरै खारलांबाय आरो ओमफ्राय दा होजों दंहैयो आरो। ओमफ्राय मा होनदों नै अनजु बाजै ब्लगआ मा होनदों? ओइ मन्जिल मेथाइ मा ओंख्रि जाखो? अ माने अनजु बाजै ब्लगआ मन्जिलनावहाय सोंहरदों आरोना ओंख्रिखौहाय मा ओंख्रि जाखो होननानैहाय। ओमफ्राय नोंसोर खिन्थाहरलायलायानो जाबाय आरो आंनि लाइभनि गेजेरावनो। मन्जिल नार्जारि अमाजों मा होनो खाख्लौ, ओमफ्राय सबाय बिमा फाजामोन। सुके अनजु बा दे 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 मोजांनि बाथ्रा, बेबायदि थालायनांगौ आरोना। ओमफ्राय सुबद मा होनदों नै गुड नाइट बाहागि। अके थेंक इउ ब्रादार, आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गुड नाइटसै, मोजाङै उन्दुदो, इसोरा अराय सम नोंसोरजों लोगोसे थाथों। थेंक इउसै दे ब्रादार, उन्दुनो हागोन दे। ओमफ्राय उतफाल राभा मा होनदों? अरजानाङा आदा औ औ औ थेंक इउ उतफाल राभा। ओमफ्राय टाइटेलाथ' राभा होदोंलै, ओमफ्राय राभा मार नामा ब्रादार? बर' राभा गासिबो ट्राइबेलखा दे। कमेन्ट खालामहरफिनबावदो राभा होनायखाय, राभा जानांगौ होनदां ने? ओमफ्राय राभाब्ला नायहैदो, सान अफ बड'लेण्ड ब्रादारा राभाजोंहाय एलबाम गोदान खालामदों आरोना। आं दहाय कमिउनिटि टेब दोनदोंमोन, ओमफ्राय दहाय दानजाफिननाय जाखो नामाथाय, आं एगेन कमिउनिटि टेब दोनफिनबावगोन आरो गाबोन। सान जोंना ब्रादारा राभा एलबाम गादों आरोना। ओमफ्राय एन्टारटेनमेन्ट चेकिं आंना चेनेलानो जायालै आदा, ओंखायनो बारा ब्लग होला आं आदा। जागोन ब्रादार, जा हायो एसे एसेब्लाबो बानायलांबाय था। मालाबा समाव नोंनि चेनेला ग्र' जागोन, खुनु टेनसन गैया, बानायलांबाय था आरोना। जा हायो आं दा चेक खालामगोन दे। ओमफ्राय सुबद ओमफ्राय गाबोन डिउटि दं। अके थेंक इउ ब्रादार, मोनाबायबो टाइमाबो नै हाब 10:35 जाबाय, उन्दुदो ब्रादार दे। थेंक इउसै ब्रादार आंनि लाइभआव थाफैनायनि थाखाय। ओमफ्राय गोथावथार होनदों नै अनजुआ जोंना बाजै ब्लगआ बेवाइसो जायो आङो। ओमफ्राय गोथावथार माथो गावल' जायो अनजिल होनदों, होलायबाय था नोंसोरो। ओमफ्राय नार्जारि ब्रादारा मा होनदों? ब्र खखाबनि दारिखौ मा होनो साजि नुदोंलै। मा होनदों जाखो? साजि नुदोंलै बरिया। ए बे है माथो खालामबावनायरा, बिदिनोसै। ओमफ्राय खबर सबर मा नार्जारि ब्रादार? मन्जिल नार्जारिया मा होनदों नै गोथाव मोनखाय सुखिया, औ होलायबाय था दे नोंसोरहा। सुबद अके, अनजु अके। ओमफ्राय गुड नाइट ब्रादार रिमा गयारि गुड नाइट। थेंक इउसै आंनि लाइभआव दसे फैनायनि थाखाय। ओमफ्राय कमेन्ट खालामग्राफ्रा कमेन्ट खालामबाय थानो हागोन। ओमफ्राय लाइटनि कुवालिटिया आंना मोजां नङा, मानो होनना बुङोब्ला आंना बे फिसा माबा लाइटसो, आं बै कारेन्ट लाइटआव थानाय जायाखै आरोना, बायहेरायावसो दङ आङो नै। ओमफ्राय माखासे मा होननांगौ जाखो, आंनाथ' ओरैहाय माबाबो बानायनाय जायाखै नालाय, ओरैनो जास्ट ओरै नोंसोरजोंनो टाइम पास ओरैनो रायज्लायसाबनो होननानै लाइभआव थायो आङो। बनजिल आंना कमेन्टआ थाबोबाय मोनसे गोजौआव नै माबाया बोरैबा जाखालायबाय दा नै, फुरा बिदिनो जाबाय थायो नै, थिगानो गैया। एन्टारटेनमेन्ट चेकिं बे मानसियानो आदाखौ बिब्दि होनबावबायसो आरो मा होनदों बुगुरा बिसिनाय गैया नामा बेहा? मेलेमावनो गोबोरखि नामा आदा?
औलै ब्रादार बेखौनो बुंनांगौ जाहैबाय थारमाने बे मेलेम गैयिखायसो बिदि कमेन्ट लिरना हरखादों बियो नैबे मेलेमा दंमोनब्ला बेबायदि कमेन्ट लिरनाय नङामोन ब्रादार बेयाव जेसेबांनाखि लाइभआव दं बहुद मोजां गासिनबो आं वेलकाम खालामो मोजां कमेन्ट लिरजोबदों आरो आंनावहाय मालाबाबो गाज्रि कमेन्टबो लिरफेराखैमोन बिबा मा साननानै थाम्फै हेसाक लाइनाव बारसनफैया बायदिबा बारसनफैदों एसे आं बेखौनो हास्थायो आरो जों माने मानसि हिसाबैहाय मोजां जा गाज्रि जा गासैबो इसोरजों सोरजिजानायसो जोङो बे हानि फामुआवलाय जोंलाय माथो बेसेबाव थानो मोनगोन जेब्ला नोंनि थांनांगौ बोथोरा सफैयो अब्लानो नों बे हानिफ्राय गोमानानै थांनांगौ गोनां जायो बेखौनो लानानै मानसिया दुगा आरोना दा बेखौनो आं सानो दिमागफ्रा एसे साननांगौ आरोखि बेफोरबायदि ससियेल मिडियायाव गोबां फेमिलि लानानैबो थायो बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट लिरनो नाङा आरोखि ना प्लिज माने आं दिनैहाय बुंबाय आरो लाइभनि गेजेरजों रागबो जोंखांबाय आङो एसे जोंफ्राङोबो गाज्रि नुदोंब्ला आंखौ लोगो लानानै बुं आरोखि अजुत गैया बेवहाय ओरैबायदि खुसि मोनखागोन आं नांगौला जाहो लोंहो जाहोबावगोन आं आंनि पकेटनिफ्राय थेवबो बेफोरबायदि लाइभफ्रावहाय गाज्रि कमेन्ट होब्ला फरायथावा माथावा जायो ना फरायनांगौ ना मानांगौ आं फरायालाबोथ' आंनि जेसेबांनाखि फल'वार्सफोर दं लाइभआव दं जयेन जानानै दं बिसोरथ' फरायथारगोन ना दा बेखौसो साननांगौ गोनां आरोखि जाय मानसिया कमेन्ट गाज्रि खालामदों बेफोरो दा बेखौनो आङो बुङो आरोखि जाहाथे बेफोरबायदि नेक्स्टफ्राव बा गुबुनावबो आंखौ खालामबाय जेबो आं जेबो साना खिन्थु गुबुननि माबायावबो बेफोरबायदि दाख्लाम आरोखि कमेन्टखौहाय असाइस नुयो गाज्रि नुयो मा फोरोंनाय जागोन बिदिजोंलाय ओमफ्राय बेजों लोगोसे ओमफ्राय केजि एनआरआइ होनदोंनो आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आरो जोंनि जायगायाव जानाय जाथायखौ मोनबाय थायो अके थेंक इउ ब्रादार औ गोजोननाय थाबाय केजि नार्जारि ब्रादार ओमफ्राय नोंनिया चेनेल दं दा दङब्ला आं चेक खालामगोन दे सापर्ट खालामहरगोन आं ओमफ्राय ब्रादार नों बबेनिफ्राय कमेन्ट खालामखो प्लिज रिप्लाइ खालामहरफिन गोजोननाय मोन्दों जेखिजाया जा नोंसोरजों लाइभआव लोगो मोननायनि थाखाय ओमफ्राय लाइटनि कुवालिटिया मोजां नङा दै फुरा माबासो बियो मा होनो टर्च लाइट बायदि फिसानो ओरैबायदि पावार जायो ओमफ्राय ओरैबायदि गुफुर जोङो आरो बेयाव दङ कारेन्टआलाय आं खिन्थु कारेन्टआव थायाखै आङो ओरैनो बायहेरायावसो थान्दा जिरायदों आरो ओरैनो जास्ट नोंसोरजों एसे महर नुनानै रायज्लायनो मोननानै गोजोननाय दं आरोखि आं दा बेखिनि आरो ओमफ्राय मा होनदों अनजु बाजै ब्लगआ मा होनफिनदों आंनि लाइफआवबो सम बिब्दि गाज्रि लिरो औ बिदिनो जायो बेवहायफोर फरायथावा माथावा ओमफ्राय जेसेबांनाखि फल'वार्सफोर दं बिसोरथ' नुयोना नायो ओंखायनो आं एसे लाजियो मोनो आरोखि एसे बर' हिसाबैहाय बेफोरबायदि गाव बर'जों बर' बुजिलायनानैहाय कमेन्टखौ गाज्रि लिराब्ला मोजां आरोखि ना फरायथावो ना माथावो जाखायो ना नों बादथावो ओरैबायदि उसुबिदा आं फराया ओमफ्राय फल'वार्सफ्रा नुयो दा बेबायदि आरोखि दा बेबायदि गाज्रि कमेन्ट लिरनायजोंथ' मानसिखौ माबा मोनसे नलेजाव लाबोनो हागोन बा माबा मोनसे इनकारेज खालामनो हागोन बे नङाना दा आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो आरोखि ओमफ्राय एन्टारटेनमेन्ट चेकिंआ मा होनदों बेबायदि लिरबायथाय गावनो गाव लाजिफिननांगौ जायोलै आदा ओंखारगौ थेंक इउ ब्रादार ओंखारगौरा लाजिनांगौ मथा मथि सनमानखौ बायनानै मोनालै थाखा फैसाजोंबो आं बेखौसो सानहरो आरोना जोङो सनमानफोरखौहाय जों थाखा फैसाजों बायनानै लागौ सानब्लाबो मोना ओंखायनो गावनो गाव दानानै लानांगौ आरोखि ना बेफोरबायदि माबाखौ आं मोजां होननानैबो आं बुंनानै लाया थेवबो एसे जुदि साननो हायोब्ला मोजां आरोखि जोंथ' आरो मा थेवबो आरोखि बुंनाय थाबाय ओमफ्राय केजि चिरां मा होनदों बागानसालिनि अके थेंक इउ ब्रादार चिरां बागानसालिनिला गोजोननाय थाबाय ओमफ्राय नुलायखायो सिनायखालायखायो ओमफ्राय माने माबायावसो एसे माबा जायो आरोना थेंक इउ ब्रादार आंथ' जि भिडिअ मोनो आं बेखौनो बानायो आरोना ओमफ्राय नोंसोरनो नुखायो आं माबायदि भिडिअ बानायो एक्सुवेलि आङो भिडिअखौहाय इउटुबाव फैनायनिबो खुनु टारगेट गैखायामोन मानो होनना बुङोब्ला माखासे भिडिअ होनायफोरजों चेनेला ग्र' जादों रायजो राजानि अनसायनाय मोननायाव ओमफ्राय बेयावहाय एसे इन्टारेस्टेड मोननानै आं लाइभआवहाय इउटुबखौ लांफानाय जाबाय आरोखि ओंखायनो आं जा हायो आं बेखौनो मावलांगोन समाजनि माबा मोनसे भिडिअ बानायनो होब्लाबो आं बानायलांगोन ओमफ्राय माबा मोनसे जुदि
इम्परटेन्ट भिडिअ बानायनांगौब्लाबो आं बानायलांगोन आरोखि रायजोफ्रा माबा मोनसे खामानि लानानै भिडिअ बानायनो लिंहरब्लाबो आं बेखौ बानायहैनाय जायो आरोखि ना। ओमफ्राय आंथ' इम्परटेन्ट माबाफोरखौ मोनजोबबाय थाया। एक्सुवेलि आंनि चेनेला ब्लग दंदेरोखाय आं माजे समाय ब्लग भिडिअ बायदि लाबोनाय जायो आरोखि। दा नोंसोरनो नुखायो बे आरोखि। ओमफ्राय मनजिल नार्जारिया मा होनदों गुड नाइटसै लोगोफोर। अके थेंक इउ मनजिल नार्जारि उन्दुदो ब्रादार। दा मोनाबाय नै 11था जाथारनोसै आंबो दसेल' थानोसै नै मथा मथि 4 मिनिटसोल' थानाय जासिगोन आरोना। दिनैनि लाइभखौ बेयावनो दोननोसै आङो। ओमफ्राय थेंक इउसै मनजिल नार्जारि आंजोंहाय लाइभआव फैनायनि थाखाय। आं गाबोन होबावगोन आं लाइभखौ मथा मथि गाबोनहाय 8थासोआवनो आं लाइभआव जिरायनाय जागोन आरो। ओमफ्राय नार्जारि ब्रादार आं मा होनदों थांथ'नोसै ब्र' मा होनदों गय जानो लुबैबाय र' अके थारमाने जाग्रा मानसिया ओरैबायदि खुदु मुदु मोनखायो जाहैदो ब्रादार। थेंक इउसै जिखिनि आंनि लाइभआव थाफैनायनि थाखाय आरोना। ओमफ्राय गोजोननाय थाबाय आंबो दसेल' थानोसै नै। ओमफ्राय आंजोंहाय दा लाइभआव दंलायबावो जिखिनि एसे। ओमफ्राय आं लाइभखौहाय होबाय थानाय जाया नालाय ओमफ्राय दा बेखायनो बारा माबा फैया आरो आंनि लाइफआव जिखिनि जा फैदों बेनो गोजोननाय थाबाय थेंक इउसै। ओमफ्राय दा टाइमाबो जाखाबाय नै दोननोसै आङो दै। हराबो थौबायानो आंनाथ' गाबोन खामानिबो दङ बहुतनो। ओमफ्राय दा जायफ्रा आंनि लाइफआव थाफाबाय थेंक इउसै गुड नाइट अल सै। आं लाइभखौ दोननोसै दे गुड नाइट अल बाय बाय।